दे होमबाना अखाफोर आं थांनायसै। आइया मा हरफाखोथाय नायबानो जाबाय दे। इस जाफ्लालायो गावहा जों गावहा मिन्थियासो। आइया आं मिन्थिमाराथ'लै। नङा माथो बारा थगायनाङा दे नोङो। नंगौलै अखाफोर आं मिन्थिमारा आइया जास्ट हरफानो थिननायखाय लाबोफाबाय आङो। माबा मोनसे हरफादों खोमा दे नोंनो। आरो आं बेखौ मोननानै जोबोद खुसि दिनै। नों जे आंखौ इसेबां केयार खालामो न' लक्ष्मण। नों बुङाब्लाबो आं हमनो हाखायो दे। माखौ जेन'बा? लक्ष्मण थेंक इउ सो माच। आरो नों मानो बेफोरबायदि दे स्रा स्रा बुंबानो जायोना। मा बुंखो नोङो अखाफोर? ओमफ्राय मा बेफोरो अखाफोर? आरे लक्ष्मण मा जाखो? माथो बेफोरलाय? आं मोजां मोना बेबायदिखौ। नाथाय मानो लक्ष्मण? आंलाय मा खालामदो? बेफोर नोङो जे गोबाला गोबालि खालामदों बिदिखौ। बेलाय आंलाय मा खालामदों? आंथ' जेबो खालामाखै। जास्ट नोंखौ थेंक इउसो बुंदों दा आंलाय। बेफोर गिफ्टनि थाखाय। नों बेखौनो गाज्रि मोनलायबाय नामा? गाज्रि मोननाङा प्लिज। नाय अखाफोर थेंक इउ बुंनोब्लाबो खुगाजों बुंबाबो जायो दे। बेफोरखौ नांलाया नामा? लक्ष्मण नों थारैनो जोबोर मोजां मार दे। आरो माब्लाबा समाव नोंनो आंनि फिलिंसखौ बुजिमारो। माने नों जेबो बुङा सायाव नाथाय अब्लाबो बुजियो। अके होमबा अखाफोर ना आं थांथ'नोसै। बायथ' आं दायो फन हरगोन। आरे लक्ष्मण र'ना। जाम्बाया बुंनानै लानोबा माननो लाजियो। आं मिन्थिगौ बे गिफ्टआ नोंनो बायखानाय आरो आयंखौ बायदों होनफ्लालायदों। आयंआनो आंनो बुंखाजोबदों। बेनिफ्रायथ' जोंनो होफैबायथ' होफैबाय नोङो। नाथायबा गाव बायाखै गाव मिन्थिया जेबो बिदि खालामफ्लाबोलायो। माबायदि ना मानसिया एकदम सिक्रेट दोननो नागिरखायो दे गावनि फिलिंसफोरखौ। थारैनो बे जिउआव आङो लक्ष्मणखौ मोनमारसिगोन। बे अखाफोरा दाना आंखौ नुब्ला अभार रिएक्ट खालामो नामाथाय? आं बारा मोजां मोनाखैलै। जेनेबा बे जे आंखौ बुंदोंमोन ना मोजां मोनो बाट आंथ' जेबो बुङाखैमोन ना बेखौ मोजां मोना बाट जास्ट लोगोसो सानो। नाथाय बे जे आंखौ मा सानबाय दं दाबो मिथिला दे। आंनि जिउआवथ' खालि थुनथुलि अनलि थुनथुलि। गोदोबो खामोन थुनथुलि हाबा जायैनि सिगां। थुनथुलि हाबा जाखांनायनि उनावबो जेबो सोलायाखै आंनि गोसोआ। आरो लाइफआव मालाबाबो सोलायनायबो नंखाया खोमालै। सोरखौबा जिउआव गोसोआव गोरबो सिङाव जायगा होनाया ओरैनो गोरलै नङाथ'। आरो जायगा होखांनायनि उनाव बेखौ खोमोरफिननायाबो गोरलै नङा। नों मा सानो मा साना बेखौथ' आं मिथिला अखाफोर। नाथाय आं नोंनि जानो हानाय नङा आरोना। आइ एम रियेलि सरिलै। नोंखौ जोबोद फ्रेन्ड बायदि साननायखाय दुखुबो होनो बायो। ओरैनोबा दुखुथियाखाना नोंनि लाइफआ बेखायनोसो आङो सिरि दंथ'यो। नोंबो बांद्राय अभार रिएक्ट खालामाबानो जाबाय आरोना। अब्लानो जेबो नङा दे। नाथाय माब्लाबा समाव आं बोरैबा मोनोलै। बुद्धु ओमफ्राय जाम्बालाय मानसिया आंखौ लोगो हमनो एसेबां बुंसेयावबो बादा होसेयावबो आंखौ लोगो हमनो फैबायानो थायो। आरो बेबो थि माबा मोजां मोननाय। फाग्ला जाबायलै बियो लक्ष्मणआ। बुंखाबायानो मोजां मोननाय मानाय बेफोराव आं जेबो इन्ट्रेस्टआनो गैला। मानोदि मानसिया बिदिथाय बे बिथाखौनो गारखाया। मानसियाबो इसेबां गाज्रि नङा र'। थोद थुनथुलि गलि नाङा। रावनिबो गोदै गोदै राव गलि नांला। बेयो नोंनि गोसो सिङाव फिक्स खालामनानै ला बे बाथ्राखौ। नों रावनिबो गोदै गोदै खोथायाव रावनिबो मोजां मोननाय बे फुस्लायनाय मानायाव बेफोराव गोजावनो नांला। बावबाय नामा हो? बावबाय थुनथुलि? बावनायाथ' बावाखै। नाथाय बे लक्ष्मणखौ आं माबोरै बुजायनो दे? मोजां मोननो बिहा आंखौसो मोनबाय। ओमफ्राय मानसियाबो ना गाज्रि नंमारालै। माबा खमसे खम बै साननिफ्रायथ' 3 गुना एसे मोजांखौनो मोनस्रासै आङो। मानो होनोबा ना बेखौ बिराद आनजाद नायबाय। अब्लाबो बियो आंखौ जे लाइक खालामनाय बे दाबो बेनो बे दंमारो। मा बुंबावनो दे आरो बिदि मानसिखौ। सोमखोरा गाबोनहाय फैसा सोना हरनो गोनां दङमोन। गावबा गाबोन हरमारगोन ना हरमारा? हरब्लाथ' मोजाङानो जाबाय दे। गावहाबो गोजानाव थानाय नांगौबो जायो गावनोबो। आंनोबोथ' हरनांगोन ना बेहायबो न'खर खरसा सालायनांगौ। ओइ बाजै जुलि। औ नानि सनालि। दा सोमखोर थांनायनिफ्रायनो न'खौनो जि खोमसि दरसि मोनबाय थायो न' बाजै। होनबाबोलाय आरो मा खालामबावनो खामानिबो मावनो थांनो नांगौ जायोना। दाथ' बिहाबो संसार जाबाय गावनि। बेखायनो उफाय गैया आरो। गोजानाव एसे उसुबिदाथ' मोनो अब्लाबो मा खालाम हानो। ओमफ्राय माब्लाबा लोमजाबा साजाबा जोंबो मोनहास'वा ने बाजै थांनोबो हास्लाब माने सहैस'वा बेफोरबायदि जागोन ना। औ नानि।
सकआव थांनि माबा पक'रा जाहैलाबायनोलै ओरैनो लोगोफोरजों आदा थाब्लाथ' मालाबा मालाबा लाना फैयोमोन हे दे न'आव थास्लायस्लाय थांनांगौ माब्लाबा सम सम बिदिनो हारसिंना लोगोफोर दङ लोगो दङ सासे लोगोजों थांसै ओरैनो बेरायथावथावनो दे बिदिबा दायो एसे सान हाबनायनि सिगां फैबानो जाबाय नानि न'आव बनबो एसे थिखोनांगौ नालाय दे जागोन ओमफ्राय ना नोंनोबो लाना फैगोन आं आइनोबो लाबोनोसै बिहाथ' लादुसो जायो दे लाबोबानो जाबाय ओमफ्राय आदाखौ बारा गोसोखाङा दे बाजै बांद्राय गोसोखांब्लाबो आं दङ ना खाथियाव आंबोथ' गोसोखाङो आदाखौ थेवब्लाबो जोंनि खाथियाव दा गैथ'लाबा मा खालामबावनो दे जोंहा सानैजों थागोन आरोहाय ने औ दे बाजै ओमफ्राय नै दहाय सार सोरबा नों आंनि रुमाव सोरबा फन हरबाय थादोंमोनहाय नोंनाव आं हमबाय दानो खननै जादोंमोन हमबाय थादोंमोन आं दानदोंसो माथो मा होमबाथ' बेयो जायख्लंसो जागोन दा आं नायाखैनो दाबो फनखौ बाजै सोर हरामोनबा आंनि लोगोआनो जागोनदां सोरबा जानो हागौ रायलायाबो माथो दानोल' जिखो ना माखोबा ओमफ्राय फना फुल चार्ज जाबाय दहाय नायबा 80% जाखाबायमोन दा लायनि र' आङो फनखौ ओमफ्राय सार्जआ जाबायबाथ' मोजांसै दाहाय लामायाव एसे फट' खेबना फैनोसैहाय हे जागोन दे सिख्ला समावनो फटकफोरा खेबनानै लाखाहाय नङाबा उनाव आरो फटक सटकनि थाखाय जेबो समखौनो मोना जाथारो ना बाजै देनां ओमफ्राय बुरैबा बेफोरखौनो नायबाय थानानै टाइम पास खालामनो हागोन न' हा नङाबा माथो आङो दा नोंनोबो लाबोफागोन बाजै टेनसन लानाङा दे जागोन नानि बे न'आवहाय सनालियाल' आंनि सासे मोजां लोगो बायदि मानो होनबा बेल' आंखौ बुजियो बाखिथ' आरो दा सोमखोराबो गैला सोमखोर नोंबो गोजानावसो थांबायब्ला आइया बेहाय आरो आंखौ बारा सुखुआना ओइ सनालि आइ मा खालामबाय थायो बेलाय आयै नोंहालाय बेहाय ओमफ्राय माथो खालामबाय थाखो मुर्ति बायदि गसंनानैलाय आं बारियावसो मैगं खाहैनोसो नागिरदोंमोन आयै मैथाखौनो खाहैखादो आरो दा मोनाबा माजोंबा मोना गुना मैगं सायनाय बेफोर मोजां नङा ओमफ्राय सनालि आइयालाय हा न'आव दंना गैया जाखो दहायबो गैयामोन माबा आयै सनालियाना हाथायावसो थांनो नागिरदों मालाय लोगोफोरजों ओरैनो बेरायथावथाव थांनोनो बेरायथावथाव हा बेसे बेरायसै बेलाय आइथियानो देवान जाथारबायहाय बेबो सासे मालाय लोगोफोरजोंसो न'आव थाब्ला बरिं मोनोना आयै दसे बेरायथोंना माथो जानो गामियावनो थांगोनबालाय गामियाव थांब्लाबो दसेबाबो एसे गोजानावब्लाबो बेफोरबायदि बेरायबाय थाबा मा बुङो मानसिफोरा गाज्रि बुङा बेखायनो बांद्राय बेरायनाया थिग नङा बिहामजो बेनि न' बैनि न' ओरै थांलाय थांनायाबो थिग नङा बेखायनो आइखौ बादा होबाय थाखायो आङो ओरैनो सान्दुंफ्रावबो ओंखारनाङा होननानै बुङो बे ओमफ्रायो क्रिम गोदान ओंखारोब्ला नानिनोबो बायनो खोन्थाफा महरफोरा एसे साबस्रांथों नङाबा आरो दिगदार जागोन ना बिहा बायहेराव ओंखारबाय थाबानो सान्दुं दा गरम बोथोरनि बांसिन मोखाङा बोरैबा गोसोम सोमहाबबा मा जागोन फालाय मिथिबाय बिहामजो नों बायोब्ला नानिखौबो बायनो खोन्थाफा आरो एसे मोजां क्रिमफोरखौ मिथियोब्ला खोन्थाना हो एसे गुफुर जाथों आरो नानि सनालिनो एसेबां बेफोरनि गोनांथि गैलिया दे आयै नेचारेल ओरैनो बिउटिखा जोंहा नानिया मोखांफोराबो सिथर आरि जेबो गैया मालाय इसोरा जे सोरजिना हरनाय बेनो मोजांखाहाय आयै नों होनबानो जागोन नोंना बेफोरबायदि महरफोरा एसे दंजासाबो नालाय बेखायनो मालायखौ नों साना बिबोनां सासेल'खौनो बेबायदिथ' नङा आयै आं मिन्थिखागौ नों बिबोनांखौ बारा अनखायाथ' ओरैनो सा साज्रांल' बिबोनां सानफ्लायो दासिमबो आरो बिहामजो आबाया फैसा सोना हरनांगौमोन बे मा बुंखो नोंहाथ' आंनि न'आव बिहामजो जाना फैबाय आरो फिसायखौबो एसे मोजां साबखौनो मोनबाय दा आंहा फिसायासो एसे उसुबिदा जाना दङना बेबा आरो फसन जाना जाया जावैसो जानो गोनाङा महरफोराबो बारा गैया बेखायनो बुंदों आरोहाय आङो आयै बे बुहुमाव बयनिबो थाखाय सासे नङा सासे जरा थाखायो दे आरोलाय जोंहा नानिया मानो मोना जानो मोजां हौवाखौनो मोनगोन दे देनांबाबो होनब्लाथ' खाफालसै बिहामजो ओमफ्राय आबाया फैसा सोनानै हरनो नागिरनाया मा जाखो जै सोनानै हरबाय आंनियाव बख'नानै लाबोजोब आंनि आखायाव होफैजोब फैसाया आरो बाहायला बाहायलि दा खालामखा फिसाया गोजानाव थांदों खामानि मावहैदों खस्थ' मावदों खस्थ'यै थादों बेसेरा ओरै माबा न'आव थानो मोनाखै बेखायनो फिसायनि एकदम खस्थ' खालामनानै खामायनाय फैसाफोरखौ गारलाबायनाङा बिहामजो आंनि आखायाव होफै आङो एकदम हिसाब लायै बाहायगोन मिथिबाय नोंनो नांगौ गोनांथियाव आं हरगोन आयै आंबो फैसाखौ बाहायखायाथ' एसेबां मा
आयै आंबो फैसाखौ इसेबां बाहायाना आरो आंनि आखायावनो थागोन दे फैसाया नोंनोलाय मानो हरजोबनो आङो गासिबो नों आंजों बेफोरबायदि उल्था बुंदों बिहामजो आयै उल्था बुंनाय नङा माने आंहाबोथ' गोनांथि जायोना दा सोमखोरा गोजानाव थांदों आंनि फिसाया नोंनि जुदि फिसालाबा आंनिबोथ' फिसाय बेहाबो माबा मोनथिखायो मालाय आंनि माबाफोरखौ कन्डिसनफोरखौ ना हरनायाथ' हरगोन सोमखोरा आरो नोंनो नांगौ बायदि आंनाव बुंबानो जाबाय आयै आंनो हरगोन नांगौबा नोंनो हाबाब हा मा बुंलांखो बेलाय बिहामजो आबासो ना हरनाय फैसाखौ नों आंनि आखायाव होआ बुंदों माने आंनि फिसालानि खामायनाय फैसाफोरखौ बे बाहायग्लुंलाबायनो लुगैदों गारलाबायनो लुगैदों इयो नाथाय आंबो बिनि बिमासो आं बेफोरबायदि जानो होआ आंनि फिसालानि खामायनाय फैसाखौ आरो आं मोनाबा आंनि आखायाव थायाबा नोंनि आखायाव होजोबनानै मा जागोन फालाय नोंबा आरो मायाव बाहायगोन नुबाय एकदम सिदा सादा बलि बालि नुफ्लादों होननाया हनै माथो दाना फिसाय गैयिखाय एकदम गावनि रंखौ देखायहांदोंआनो वाव आबै बे जोंहा नानिनि मोखाङा एकदम जोंहा दादैनि बायदिथारलै औहाय नै आबौ जोंहा आबै सनाया एकदमबारे दानिफ्रायनो बिराद समायनाहाय आरो बिफानिनो एसे बांसिन लादों होनजोबो माथो औ आबै ओमफ्राय ना जोंहा मादैनि बायदिबो एसे लादों माबा रङा नायना एसे सोमज्रोज्रोनो औ आबौ सना दासो समायबाय ने दादै मादै मोना नोंना ओंब्रा आबै बेसेबा गोबावनि उनाव ना बिसिनि फेमिलिया कमप्लिट जाबाय दे बेनोथ' ओमफ्राय नोंहालाय माथो सानखो आबौ आंहा माथो साननो माने आबै आंहालाय मा जाखो नोंहाबो संसार जाबाय नालाय आबौ फिसा फिसौखौबो एसे सानदो आरो माहाय दालाय नोंहाबोथ' फेमिलियानो जाजेनाखैना आबौ जोंहाथ' राजा दंखायोना अलंबारालाय माथो आबै अब्लाबो दानि जुगाव सासेल'जोंलाय मा जानो आबौ सना गोदो जोंनि माबा टाइमाव नुवाखै साथाम साब्रै आयौ 10 जन मानि खांखायोमोनहाय दानासो गैलिया जोंहाबो हानायमानि फिसा फिसौखौ एसे बुरजायैनो खांखानांगौहाय आबौ ने अब्लासो फेमिलिया समायो आरो जोंहा अनजिमायाबो बारायगोन बेफोरबायदि खांनानैल' मा जानो दे आबै एसे गोदोनि जुगजों दानि जुगजों सोलायबायना गोदोनि टाइमावथ' बेफोरबायदि मर्डान जुगबो नङामोन ना एसेबां मानि दालाय फैसा थाखाफ्रानो थोला आरो बुरजा खांनायाथ' माबा गोजाननि बाथ्राथ'सै दा सासे सानैखौनो मोजाङै मोजां लामायाव दैदेनलांनो बिराद खस्थ' जायो दानि जुगाव आबै बेखायनो साननो गोनां बाथ्रा बेफोरबो माबा फेमिलि प्लेनिं खालामनायाबो आरोना जेनेबा हमना ला आबै फेमिलिया बांबायानो नाथाय मोजाङै फेदेरनांगौ फोरोंनांगौ जाहोनांगौ लोंहोनांगौ मोजां मोजां गाननाय जोमनाय होनो बिराद गोब्राब दानि जुगाव आबै हाजोबाना बेफोरखौ लोगोसे आरो साख्रि बाख्रि गैयाबाथ' साननोनो हाथ'वा बेफोरखौ दानि जुगाव ओरैबायदि खस्थ' नंगौ नोंनि खोथायाबो आबौ थेवबो एसे सानबानो जाबाय आरोहाय आबौ उनाव मिथिबाय नांखाथारगौ फिसा फिसौआ माबा मानसिनि जिउआवलाय देनां बोरायबा बुरैबा बिसोरनोथ' जोंनि साहारा जागोन ना नङा होनोबा नंगौ नंनाया आबै नोंनि खोथायाबो थिगब्रा माथो आरो माब्लाबानि समाव सासे गथ'आ माबा गियान मोजांबा सासे गाज्रि बेफोरबायदिबो थायोना माब्लाबानि समाव बेफोरथ' बिमा बिफानि सायावसै मोजां बेखौ फोरोंलांनाय माबालांनाय गियान होलांनाया अब्लाबो मानसिनि साननायथ' आबौ नङा होमबा देरब्लाबा मा जाहैयो बुजि मोनाना बेखायनो देनां एसे सानबानो जाबाय आरोहाय आबौ सम थानायावनो मिथिबाय नोमबाया थिगखौसो बुङो जों सिगांनिफ्रायनो दुनिया नुबोनाय ना आबौ जागोन दे आबै र' रांफोरखौ एसे बुथुमना लाग्रोनि रांफोरखौबोथ' नांगौ जायोना बिमा बिफानिफ्रायथ' लाबाय थानो हाया दे आबौ सासेजों संसारा मोजां जायासै सासेजों मोजां मोजां जालायदो गोरोबनानै अनलायनानै नङा होमबा लोगोसे बिमा बिफाखौबो अननायखौ खम खालामनाङा नोंसोर जेरै दा बिमा बिफाखौ अनगोन मोजां मिलायना थागोन देनां नोंसोरनिबो सम फैगोन आरोहाय अब्लाना बै समावबो नोंसिनि फिसाफ्रासो साहारा जागोन नोंसिनि फिसाफ्रा जुदि नोंसोरखौ नायोब्लासो मोजां गियान नोंसोर होलांबासो देनां नोंसिनि फिसाफ्राबो रोंगोन दा दे आरो आबैयाबो सनाया दा बुजिलांबायानोलाय एसे सिगांनि बायदि एथ' गाज्रि नंला औ आबै आं माथो बुङामोन दा नुबायना आरो बे नोंसिनि फेभरेट थुनथुलियासो मा जादो नुवाखै नोङो आबै हाबाब मा गोसोखांलायखो नोंहालाय बेखौलाय आरे आबै बियो गुबुन सोरबा सेंग्राजों भाइरेल जादोंथ' लोगो हमलायबाय थालायनायनो माबा माबिनो आयु नंगौ नामा आबौ नंगौथ' र' आबै आरोबा बेखौसो नोंसोर मोजां होनदोंमोन दा नुबाय माबायदि मानसिलै बेखायनो आंजों बेफोरबायदि खालामखादो इयो लिंहैबा फैबावलायखायाखैमोन माने बेनोना 2-3 हौवा नांगौलै आबै आयु आंहा खबर गैथाराना बारा फात्ता लाथाराखै मिथिथारा खबर मोनथाराखैमोन आङो
नोंजों जारिस्था जोब्बाय आं जेबो माबाखौनो कन्टेक्टखौनो लायाखैमोन ना खबरबो सोंनाय जाथ'थाराखैमोन र' इफोरबायदिसो जाना दङ औलै आबै हे जारलासो जागोनहाय माथो बुंबावनो दे आरो आबै आरे बोरै आंनि सना माला सिखारबावगोनसै बोरै सना सिखारद' दसे जोंहा नोंजों रायज्लायनोसैलाय ने